Hey guys, गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो फिनदि बरायनाय थाबाय। जोंनि टारगेटआ दिल्ली बहा फैदोंमोन जों मुसलपुर फैदोंमोन मावजि पार्कआव, बाट जोंनिया मुसलपुरनि मावजि पार्कआ बन्द जाहैबाय, नो एन्ट्रि। ओंखायनो जों दा मायाव फैदो दारागाव। नै बिथाङा थांनो लुगैदों, ओंखायनो दिनै सानडेआव जोङो ओरैनो मा खालामगोन मा खालामनायखाय जोंना मावजि पार्कआ बन्दखाय जों दा दारागाव फैया दा बिदिबा दिनै ब्लगखौ नायलांदो। लेट्स गो। स' गाइस नायनांगोन आरो ना, नैखि लामाखै एकदम फट' खेबगासिनो नै थांदो आरो फैदो नै जों दा दारागावनि लामाखौ मोनबाय, निकासि बारबानो मोनो नालाय। नै हाट मा हाइबो नालाय नोङो थांनो इन्टारेस्ट जागासिनो बेस्रा बिराद गोबाव आरोना, थांथाराबो माने दिनैसो आंदो फैबाय आरो बिराद गोबाव। जों दा थांबाय बिसानि आलासिबो दं जाहैबाय। दा आलासिया हाबनो नामा जेन्स सिनायोलै, हाबगोन नामा? जों दा हाबथ'ला, जास्ट जोङो दारागावल' थांना फैनोसै आरो नै अन्नानै पाहारा माने बारा गोबाव थानाया माने जेबो बुंनाया आरोना, अखायानो दसेनो हायो दसेनो मायो। दा जों थांबाय थानोसै नायलांबाय थादो दिनै भिडिअखौ। हेलौ स' गाइस जों दा लासै थांबाय दङ। आङो बिथांखौ मबाइल केमेरा हमनो होदोंमोन, बाट बिथाङा हेलमेटखौ लाबाय नालाय दा हमस्लाबनोबो हाया। जों दा लासै थांबाय थानोसै आरो जों दावखोनानै नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो। जों दा थांनानै डाइरेक्ट देखायनोसै। बिराद गोबावमोन ब्लगबो लाबोनो हाथाराखै आङो, दैबानाबो जादों नालाय गुवाहाटियाव। दैबाना जानायनि थाखाय जोंनिया फैबाय दा नायलांबाय थादो नै आरोना जायगाया नै जों दा गोजौआव थांगासिनो दं। थांबाय दं आरो ना, अखाबो हाहांदों। Como la naca para arriba y la mano en la pared. माने नायाखै आरो ना, जेनेबा जोंनियाव सौफैबा जों मा जागौमोन, ओमफ्राय जों बेखौ होसोलांदोंमोन आरो ना। एसे बारदि मालाय माबानायखौ जेबो लाब गैया, एसे थांदो एसे सौख्रबा आपत्ति गैया जोंनि जायगाया। A few moments later. हाब्रुदो माने गुंग्लाय फैदो बे सकि खिथियाव आरो बुंना आरो बोथोरखौथ' नायनो हागोन वेदारखौ माबायदि। जोंनि जागायाव दहाय सान्दुं दुंदो, दा इयाव दा जेरैबायदि ओरैबायदि एन'खा नै नायनो हागोन। दा दैखौ देखायगोन र' खाथियाव, मा बुंनो आरो।
बबावनो फैदों मिथिला आरो जों दा थांग्रोमथानसै बाज्रुमबाय आरो बा बाज्रुमगोन आं आगै दिन्दांगोन आं जों दा थांनोसै उपाय गैया आरोना नै दैयाबो ओरै लेथ्रा जाना दं नै एन'का लेथ्रा दैयानो मा बुंनो आरो मानसियानो खम दैज्लां बोथोर ना आरो हाब्रु दै लेथ्रानो अखाबो हाबाय जों थांनांसिगोन बारा गोबाव थाला हाबाय थाबाय खथि खालामनो आरोना बारा नांखाला ओरैनो नायलांदो लोगोफोर बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों देग्लायबो गाखोगोन होजासै देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो नामा अभी मजा आएगा ना इस बार उफ चलो बाय बाय लेट्स गो